हिरिम्बा हालामारि 12थि गोथार बाथौ सान फालिनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। तामुलपुर जिल्लानि थाइगिरखारि चक बाथौ फोथाराव हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव थांनाय 22 जानुवारिनिफ्राय 31 खालारसिम बाथौ सान फालिनाय हाबाफारिया खुंजायो। बाथौ धोरोमा बर'फोरनि गोजामसिन धोरोम होननानै बयबो मिथियो। बेजोंनो लोब्बा लानानै हिरिम्बा बाथौ गौथुमा मागोनि 2थि मंगलबार एबा बाथौ सान फालिनाय हाबाफारिजों लोगोसे 12थि बाथौ मेला हाबाफारिबो लायो। जोबथा साननि फुंबिलि समाव गौमा आर'ज लानाय जायो आरो बेजों लोगोसे हिरिम्बा हालामारि 12थि गोथार बाथौ आफादनि आफादगिरि दैथुन बर'नि मासि लानायजों गेवलां मेल जानानै थाङो। गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों आसामनि रोगाथाइ बिफाननि मन्थ्रि चरण बर' बिथाङा। लोगोसे थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावगिरि अलंबार ब्रह्ममोहन स्वर्गीयारि। थांखिजानाय आलासि महरै बाहागो लायो गागि लिरगिरि रमाकान्त बसुमतारी, 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA महेश्वर बसुमतारी, तामुलपुर बिधान सभा बियाबनि बारग' MLA इमानुएल मुसाहारि आरो गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोननि बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनां जानानै थाङो। आं दिनै फार्स्ट टाइम फैदों बेवहाय आरो बाथौ सानाव बेबायदि मेला आंनि थाखाय फार्स्ट एक्सपिरियेन्स फैनानै खोब गोजोनदों। दिनै बेवहाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा फैनांगौमोन, नाथाय बिखेक कारनाव फैनो हायाखिसै बिथां जानानै आं फैदों। आरो बेवहाय कमिटिया मानगोनां जोंनि BTC सिटनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ बिनानै मोनसे मा होनो मेम'रेन्डाम होदोंमोन। दा बेखौनो लोब्बा लाखिनानै आं फंनैसो बाथ्रा बुंबाय। निस्सय जोंनि साराबो बेवहाय माबा मोनसे होगोन आंनोबो बुंहरदों। आरो जिहेतु आंबो मन्थ्रि हिसाबै समा दा बिराद सर्ट जाहैबाय, सम गैला। बेवखायनो आङो बुंबायखि फैगोन बोसोराव आङो मन्थ्रि जाफिननानै सुजुगफ्रा मिलायजोबोब्ला 50 लाख रांनि अनसुंथाइ होगोन होननानै आं दिनै खोथा होदों आरो। थारैनो जेराव बियो बेहाय मोननै बिदों, मोनसेया जाहैबाय थानसालि, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय दौरिफोरनि थाग्रा न' होनदों। बे मोननैयाव बबे मोनसेयाव बिथांमोना हास्थायो बिदिनो होनसै। खुलुमबाय। आङो गिबियाव साबायखर बावग्रोनो सानदों। जोङो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा 6 दिननि जे कार्जकुसि लानानै नैबे जोंनि थाइगिरखारि सकनि बाथौ फोथाराव जे खुंफुंबाय, बेवहाय जाबायदि रायजो राजाफोरा लोब लोब फैनानै मदद आरो हेफाजाब आरो जोंनि मोनफ्रोमबो प्रग्रामखौ जाबायदि कालारफुल खालामफैबाय, आं बेनि थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावग्रोबाय। लोगोसे दिनैहाय जोंहा जोबथा दिन, दिनै 31 जानुवारि 2026। दिनैहाय आङो बेखौनो बुंनो सानदों, जोंहा हाबाफारि बायदियै फुङाव जोंहा आर'ज गौमा दङमोन, बेबो बिराद मोजां जानानै थांबाय। मथा मथि 150 जनसो आर'ज गायगिरिफोरा फैनानै जोंनि नैबे बाथौनि जि ग्राउन्ड बेवहाय फैनानै आर'ज गौमा गासैबो जथायै रोजाबनानै थांबाय, खननानै थांबाय। लोगोसे आङो सेकेन्ड हाबाफारि हिसाबै जोंहा नैबे दिनैनि जा गेवलां मेल, जोङो जिहेथु बाथौखौ नोजोर बोनानै मागोनि 2थि मंगलबार बाथौ सानखौ नोजोर बोनानै आरो बाथौ धोरोमखौ नोजोर बोनानै जिहेथु जोङो नैबेयाव फोरबो फालिदों, बे हिसाबै दिनैहाय जोंहा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोंनि गेजेराव सफैदों मानगोनां मन्थ्रि चरण बर' सार बिथाङा जोंनि गेजेराव सफैदों। लोगोसे थि बुंथिगिरि हिसाबै जोंहा अलंबार ब्रह्ममोहन स्वर्गीयारि बारग' फोसावदिं दुलाराय बाथौ गौथुमनि, आरो जोंनि गेजेराव आलासि सफैबावदों रमाकान्त बसुमतारी गागि लिरगिरि, बिथांमोना जोंनि गेजेराव सफैदों। आरो खोब माने रायजो राजाफोरा ओरैबायदि माने जोंखौ नैबे दिनैनि जा गेवलां मेल बेवहाय लोब लोब फैनानै जाबायदि सह'जुग खालामफैदो, आंनिफ्राय जोबोर गोजोननाय मोनदों।